गारिखौ लादो नोङो आया जाबावबाय हा एवग्राया गोजां संग्राया गोलोमफ्रुजोब्बाय रुटि एवनाया आयु जाला नै दरना होनायफोरनो जाहोनो नागिरदों नालाय ओंखायनो गोलोमफ्रुलायनाय रेडि जोबसै नै पर'थाया मोनबावबायसो ओंख्रियाबो नै मोनखाजोब्बाय जानबा चावमिनाबो रुनानै लाखाबाय नै चाटनि बानायखाबाय दाउदै आरो अमलेट बानायबा बेखौ होगोन आरो सामब्राम हाय लोगोफोर नै माबानि इउनिभारसिटियाव मिटिं जागासिनो दं आरो प्रग्राम दङ बिनिनो जा बिहिर जादों दिनै दम बिहिर बिराद मानसि फैदों आरो सान्दुङाव दं नै गरमथार जा गरम लोगोफोर बेयावनो हनै गथ'फोरा आजां गाजां जिरायनानै दं गरमाव सान्दुं गोसाथार साहा दं नामा दं जेबो खोथा गैबावा आं मा गुदुं जाजोबखोसो सानदों आङो बे उरि खालामगासिनो आङो जेबो आन्दाज गैया लोगोफोर आं नै पर'था नानो नायदों पर'था जानो नैबेमोन ना वाव नानानो जानो नै अखाफोर बायदिसो जाबाय पर'थायाबो साजायो मालाय रायो मा खालामो मा साजायो मालाय रायो पर'थाबो होनो हानायमोनहाय आं खेबनो दे
हेल' लोगोफोर नैबे मलिना पर'था सोलोंदों। पर'था सोलोंदों बियो माने नैबे बेनि बिब' सासे थाव होग्रा ओमफ्राय सासे नाग्रा लाय माने गावसोरबो एसे सोलोंदोंनो ओमफ्राय सोलोंनानै गावसोर रोंथारोबा माने गावसोरो बै क'क्राझारनि बे हुलथुगाव थिनालियावहाय रेस्टुरेन्ट खुलिनो नागिरदों मानसिफ्रा ओंखायनो दा सोलोङो बिसोरो। नैबेबो सासे जाबायना नै जाबाय नै बेलाय बेनि पर'थाया नै नायदो एसे खहे खहे जादों। नै सासेयाबो नानोसै मबाइलानो दै गुदुङाव रुथावथावसो बेनिया खिन्थु जाया माबा फुलेले ए माने डिसप्ले चेन्ज खालामनांगौदोंनो बिनि मबाइलखौ माने गोदान बायनानै अखानायैनो जाबायनो बियो बेबायदिखौसो मोजां मोनखायो। ओमफ्राय नैबे सासे नैबेहा माबा करिश्माजों बिराद लोगोथार बियो। बेहा खरा खरा नालायबावदोंसो जाबावबायसो बेना रोंगौ बियो रोंगौ एसे सेयार खालामना हो लोगोफोर सेयार खालामना हो लोगोफोर हिनजावफ्राबो बेबायदि मावनानै जानो सोलोङोबा बिराद मोजां माने जाहाथे सोरबा हिनजावफ्राबो एसे मावनानै जायो बेबायदि बिसोरबायदि होनबा बिराद मोजां जागोनब्रा हौवाफ्रा बारा खस्थ' जानाय नङा रायजोफोर लोगोफोर टेस्टि जाबावसिगोनसोनो गावनि पर'थाया टेस्टि जासिगोननो नै बियो। ओंख्रियाबो माबा मामोनलाय ओंख्रिया मानिमोनलाय आलु केपसिकाम ना माबा मामोनलाय आलुजों पेपसिकामजोंनो ओंख्रिया रायजोफोर सरि होनहरफिनबाय स्कुवासखौ केपसिकाम होनदोंनो आजावनानै नों मा खालामगोन माहाय जागोन नों सासेयाबो पर'था सावबाय माने बिसोर पर'था सावै सावै जायो ओंख्रिया नैबेनो जादो जानायखौबो नायनांगौ बे सासेना पर'थाया साबसिन जाबाय आरो बैहाय मोनसे इउनिभारसिटियावहाय माबा प्रग्राम जादों प्रग्राम माने एसे दहरना होदों होनो नामा बिदिखौ बर'नि माबा मा होनो बे इउनिभारसिटियाव सोरबा लाबदु सिं दंनो दा बेखौहाय नै जानो लाबोबाय जिरायनानै जाहैनो नागिरबाय बबावहाय रेस्टुरेन्टनि माहाजोन दङ सानै नैबे सानैया रेस्टुरेन्ट बिगोमा बसुमतारी रेस्टुरेन्टनि ओमफ्राय बैहायनो खाथियावनो इउनिभारसिटि कलेज दङ उन्दैफोरनि फरायग्राफोर आरो दिनैहाय बाहाय एबसु माबानि बर'नि एबसुनि धरना होदों माबा बन्द'नि सोरनिबा माबा प्रब्लेमनि थाखाय माबादों बिसोरो बाय प्रिन्सिपाल दं होनदों बै माबायावहाय इउनिभारसिटियाव
बेखौ माबा सासपेन्ड खालामनांगौ मागौ होननानै बुंदों। दा बिसोर दहरना होनो नागिरदों। दाबो सुरु जायाखै, रेडि खालामगासिनो दङ। बैहाय मानसिफ्राबो फैखाजोब्बाय फैनायालाय। आं खाथियाव थाङाखिसै लोगोफोर। बेलाय नै जाग्राया। बे जाबाय। माबायदि गोथाव ना गोथाव नङा? गोथावनो। आरो नैबेजोंबो ओरैहायबो दङ। बेयावबो रुम जाग्रा ओरैबो ओरैबो। बिदिबा दोनथ'नोसै। नै सासेयाबो सावनानै जाबाय। औ, गाबागाव सावबासो सावनानै जानायासो गोथाव होनदों। माने गाबागाव सावनानै जाबासो गोथाव होनदों। दे बिदिबा दोनथ'लायनोसै। ललिपपा नै जासे फिसका आयौ मोनजाबा जागौमोनलां। दिनै बिस्थिबारखायसो जाला आङो। दस्रा दिनबा जागौमोन आं। बुरिनानै जायाखै मा फन मा जेबो माथो जागौमोन आङो। गाइखेर फुदुंखानोसै। ओंख्रिया नै जोंहा ओंख्रि जागोन दिनै मासरुम एन्ड मुला आलु जागोन आरो। चिकेन 65